खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै कक्राझारनि ग्रीनफिल्डआव माखासे मानि फसंथान गायसनना गालांनायनि हाबाफारियाव नुजाथिफैगौमोन नाथाय बे समाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा कक्राझाराव दावबायनो फैनाया बे समाव केन्सेल जाबाय कक्राझाराव हादोरनि मन्त्रि नरेन्द्र मोदी नुजाथिफैगोना बे समाव केन्सेल जाबाय बोथोरा गाज्रि जानायनि जाउनाव बेबायदि थांखिखौ लानो गोनां जायो बे समाव फिन फोरमायबावोदि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै कक्राझाराव दावबायनो फैनायजों लोगोसे गोबां माने माव बिथांखि बे समाव बेखेवनो थाखाय हाबाफारि लादोंमोन थामहिनबा कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय जा ग्रीनफिल्ड बे ग्रीनफिल्डआव लाख लाख रायजोफोरा नुजाथिफैदोंमोन आरो नरेन्द्र मोदी बिथांनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव मदद होनो थाखाय गोबां रोजा रोजा सुबुंफोरा लाख लाख सुबुंफोरा नुजाथिफैदोंमोन नाथाय खाफाल गाज्रि होनना बुंनांगोन जेराव बोथोरा गाज्रिनि थाखाय बा मोजां नङिनि थाखाय आरो अखा ख्रेब ख्रेब हानायनि थाखाय बे समाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा कक्राझारनि जा ग्रीनफिल्ड बे ग्रीनफिल्डआव नुजाथिफैनाया फेलें जाबाय बा फैमाल खालामबाय बे समाव आरो बेबायदिनो गोबां रायजो राजाफोरा बिथां एबा दिनैनि बे नरेन्द्र मोदी थामहिनबा हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथि फैगोननि हाबाफारियाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लाफैदोंमोन नाथाय खाफाल गाज्रि होनना बुंनांगोन जे बोथोरनि नारा नाथा अखा हानायनि गेजेरजों एबा अखा हानायनि थाखाय बे समाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जोंनि रायजोआव नुजाथिफैदोंब्लाबो नाथाय कक्राझारनि जा हाबाफारि जा मोनसे गिदिरथार हाबाफारि लादोंमोन जेरैबायदि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव फैफानाय जा एनेक्सार 3 नि गेजेरजों 7 नंआव थानाय जा रेलवे कर्सनि हाबाफारिखौबो गायसननाय थांखि लादोंमोन नाथाय बेबायदि थांखि लानाय बायदि दिनै कक्राझाराव नुजाथिफैला हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा नाथाय बे समाव मख'नांगोन दि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै कक्राझाराव फैनानै जा खामानिफोरखौ गायसनना गालांगौमोन एबा हाबाफारिखौ बेखेवना गालांगौमोन बे हाबाफारिखौ गुवाहाटीनिफ्रायनो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों एबा जायखिजाया अनलाइननि गेजेरजों बे समाव कक्राझाराव जाखिनि हाबाफारि मावफुंनाय एबा बिटिसिनि एबा बिटिआरनि सिङाव जा खामानि मावफुंनो गोनां दंमोन एबा गायसननो गोनां दंमोन बेखौ अनलाइन एबा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों गुवाहाटी सहरनिफ्राय एबा गुवाहाटीनि जा हाबाफारि बे गुवाहाटीनिफ्रायनो बे समाव कक्राझारनि मावनांगौ खामानिखौ मावफुंनाय जासिगोन होननानै जों सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जायो।